बाक्सा जिल्ला सिमला दाउदारानि फुंखा थुनलायारि गौथुमनि 52थि फुंखा थुनलायारि जखनथाइ खुंफुंदों। सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों साफागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख'आव 52थि फुंखा थुनलायारि जखनथाइखौ खुंफुंदों। हाबाफारियावनो ओनसोलनि गोदान गोजाम गोबां थुनलायारि लिरगिरिफोर आरो साबा साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरिफोराबो आलासि महरै बाहागो लादों। हाबाफारिनि गेजेरजोंनो थुनलायारि फोथाराव लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय पूर्ण ब्रह्मआ गावनि गोदानै सोरजिनाय खन्थाइ बिजाब रिजार्वेशन मासियाव जिरायनानै दावबायलांनाय बायदि मुंनि खन्थाइ बिजाबखौ बेखेवो। खन्थाइ बिजाबखौनो बेखेवनानै होयो गथ' थुनलाइयाव साहित्य एकाडेमि बान्था मोननाय देवबार रामसियारिया। लोगोसेयैनो हाबाफारियाव जर'खायै बाहागो लाबावदों 22 नं कक्लाबारि बियाबनि बारग' एमसिएलए अनिप बसुमतारी, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि रश्मि चौधुरी, रावस्लायनाय साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि गोविंद नार्जारी, लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि अलंबार मुसाहारिया। गिबि गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि नायगिरिफोरनिसिम गाहाम हामलायनाय जासिहरबाय। थारैनो आं गावनो गोग्गानाय मोनदों। मानो होनब्ला साहित्य एकाडेमि बान्था मोननायनि उनाव गिबि आं सासे साहित्य एकाडेमि बान्था लाइमोन मोनगिरि सासे लिरगिरिनि बिजाबखौ बेखेवनो मोननायाथ' एक्चुवेलि जोबोर गोग्गाथाव, रंजाथाव। आरो थारैनो आं खन्थाइखौ फरायजोबाखैब्लाबो जा एसे मेगन फिदिंबाय थारैनो मोजां जादों। आरो खन्थाइनि मुङा रिजार्वेशन, मोजां खन्थाइ बिजाब। आं पूर्ण ब्रह्मनिसिम गाहाम हामलायनाय जासिबाय। इयुनाव जाहाथे सासे गागि लिरगिरि आरोबाव आवगायलांनो हायो। नोंथांनि जे 2022 मायथाइयाव खुदिया थुनलाइयाव साहित्य एकाडेमि बान्था मोनबाय, बेनि आन्दोआव मा दं होननानै सानो? बेनि आन्दोआव होनना बुङोब्लाथ' एक्चुवेलि आङो जिहेतु सासे फोरोंगिरि आरो बे फोरोंगिरि हिसाबै आङो फरायसाफोरजोंनो नांना थायो हिसाबै आं मोनसे सम सानबाय थादोंमोन आरो जे जोंहा फरायसाफोरा बिखेखै खुदिया थुनलाइयाव बिराद आंखाल आरो बे खुदिया थुनलाइनि आंखालनि थाखायनो जानो हागौ जोङो बर' खुदियाफोरा थुनलाइनि बिथिङाव बारा आवगायलांनो हायाखै। बै नोजोर आरो सानस्रिजोंनो आं खुदिया थुनलाइनि सोरजिनाय थांखिखौ लादोंमोन। आरो गिबि आङो नैबे जि खुदिया सल'मा लांदां बखालि गथ'खौ आङो सुजुदोंमोन। आरो बेजों आङो इयुन जोलैखौ बा आथिखालनि गोदान आथालखौ थुलुंगा होनो नाजादोंमोन। बे समाव बर'फोरनि इयुन जोलै लिरगिरि लाइमोन लिरगिरिफोरनिसिम नोंथाङा मा बिहोमा सानो? दिनै जेरैहाय नुबाय आं जोंहा फुंखा थुनलाइयारि जे जखनथाइ बेनि गेजेरजों जेसेबां दिनैसिम 52थि माने थुनलाइयारि जखनथाइ लाबोबाय बियो जेरै थुलुंगा होदों। बिनि सिगांबो जोङो नोजोर लाइसिनि गेजेरजों खन्थाइगिरि जथुम संना जों बा लिरगिरि जथुम खुंनानै गोबां थुलुंगा होदोंमोन। आरो बे बेलायाव जों आरोबाव गोदान आथालखौ थुलुंगा होनायनि नोजोर आरो थांखिजों बर'मायावबो जों बावैसो आरो थांनाय 10 जानुवारियाव जोङो मोनसे बेरेबासा होननाय मोनसे थुनलाइयारि जोङो आयदा मोनसे जागायदों। आरो बेनि गेजेरजों जोङो गोदान आथालखौ जों थुलुंगा होनो नाजागोन। आरो बेजों लोगोसेनो आङो माखासे हाबाफारि लाबावदों। जेरै आङो खुदिया सल'मा गांसे जागायबाय दं, माने माबा होननाय पिकनिक। आरो बिनि बर'आ मा होनदोंमोनथाय आङो लावखार ओंखाम। मोजां सोदोब आरो लावखार ओंखाम होननानै आं सल'माखौ जागायबाय। आरो खालि जोङो बर' थुनलाइखौ बर'नि गेजेराव लाखियालासेनो आंनि लांदांनि बखालि गथ' बिजाबखौ आङो इतिमध्य असमिया रावाव दानस्लायदों जाहाथे जों गुबुन हारिफोराबो मिथियो। बिदिनो हाबाफारि आं लानो नाजागासिनो दं। बे समाव बर' थुनलाइनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो बा लाइमोनफोरखौ माबायदि बिहोमा होनो सानो? आंथ' जेब्ला बुंबोदों बर' थुनलाइया बायदिसिना बिथिङाव जौगालांबाय, खिन्थु जों गथ' थुनलाइयाव दाबो जौगालांनो हायाखै। आरो बेनि थाखाय जोंहा गोबां गोदान लिरगिरिफोरा मावनो गोनां बिबान दंबावो। आरो गुबुन बिथिं जेरै जोङो गेलेमु बिथिङानो जा बा जोङो हारिमु बिथिङानो जा बा गोनोखोआरि बिथिङावनो जा बायदिसिना बिथिङाव जोंहा माखासे थुनलाइयारि सोरजिनायनि माखासे माने जेंना दंबावो बा आंखाल दंबावो। बैफोरखौ जों जुदि बयबो गोदान आथाला नाजालाङोब्ला बा जोंनि गागि लिरगिरिफ्राबो जुदि बिनि थाखाय हाबाफारि लायोब्ला अन्तत' जोङो आरोबाव बर' थुनलाइया गोजौसिम दावगालांनो हागोन होननानै आंहा मिजिंथिनाय दं। बर'फोरनि गेजेराव बयनिख्रुइबो खम थुनलाइया मा होननानै सानो आरो बेखौ फेहेरनांगौ माबोरै फेहेरनांगौ होननानै नोंथाङा सानो? आंनि नोजोरावथ' जों दाबो गथ' थुनलाइयाव बहुद उन जानानै दं। जों गुबुन रावारि
थुनलाइफोरखौ जों नोजोर होयोब्ला बा फरायसंना जुदि नायोब्ला थारैनो जोंनिया गुदि हिसाबै आरो गथ' थुनलाइया बिराद उन जानानै दङ आरो जिहेतु गथ' थुनलाइया फाउन्डेसन अफ दा निउ जेनेरेसन गोदान आथालनि एकदम मोनसे बिथा बेनिखायनो गथ' थुनलाइनि बेलायाव जुदि जोङो जौगाहोनो हायोब्ला गागि लिरगिरि गागि थुनलाइगिरि ओंखारनाय लोगोसेयैनो बर' हारिया गुन गोनां सोलोंथाइ बा गुन गोनां नोगोरारि दानायाव गोरलै जागोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दङ बेनिखायनो गासैबो लिरगिरि रायजो राजामोनखौ बिथांमोनखौ आं खावलायदों जे जोङो गथ' थुनलाइयाव बयबो गोसो होनो नांगौ आरो गोनोखोआरि बिथिङाव गेलेमु बिथिङाव हारिमु बिथिङाव आबादारि बिथिङावबो थुनलाइ सोरजिनानै हारिखौ फोजाखांनायाव सांग्रां खालामनायाव थुलुंगा होनांगौ होननानै आं खावलायहरदों बयखौबो थारैनो बे फुंखा थुनलाइयारि जखन्थायाव बाहागो लानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों जों रायज्लायखायोमोन जे माब्लाबा फुंखा थुनलाइयारि जखन्थायाव जों थांगोन आरो समनि आंखालाव फैनो मोनाखैमोनब्लाबो दिनै समा जोंखौ थिनबाय गोबां जेंनाखौ नेवसिनानैब्लाबो बे मागो दमासिनि समावब्लाबो जों फैनानै नुजाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो उन्दै फरायसाफोरा बाहागो लानायाव थारैनो बांसिन गोजोननाय मोन्दों नोंथाङा 2022 मायथाइयाव सानस्रिनि मन्दिरा खन्थाइ बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्था मोननो हाबाय बे बेलायाव नोंथाङा मा बुंनो सानो थारैनो सासे लिरगिरिनि थांखिया बान्थानि थाखाय नङा बेनि गेजेरावबो माब्लाबा मिन्थिस्लाबै बान्थाया जिउआव सफैयोब्ला जोबोद गोजोननाय मोनो जाय गोजोननायखौ रावजों सोदोबजों बुंनानै फोरमायनो हाया लिरगिरिफोरनि बेलायाव आइजो लिरगिरिफोरनि सायाव नोंथाङा आरो लोगोसे नोंथांनि जि स्ट्रागल बे बुब्लियाव नोंथाङा रायजोनिसिम मा फोरमायनो सानो आं बेखौनो फोरमायनो सानगोन जे आइजो माहारियाथ' लाइफआव स्ट्रागलखा आरो आइजो माहारिया गोबां जेंनाखौ नेवसिनानै न'खरखौ गारनानै जायखिजाया बिथिङावनो माने गावखौ सिनायथि होनांगौआ जोबोद जेंनानि गेजेरजों फैनांगौ जायो जेखिजाया आं बेखौनो बुंनो लुबैगोन जे उन जेनेरेसनखौ बा इयुन जोलै आइजोफोरखौ बुंगोन जेंनाया थाथों नाथाय जों जि सम मोनो जेंनानि गेजेरजोंनो जि एसे सम मोनो बेखौ जों जोंनि सोरजियाव जों समखौ होनो नाजा आरो बे सोरजियानो जोंखौ गोजोननाय होगोन जाय बाथ्राखौ जों बुंनानै बा सोरनिबा सिगाङाव फोरमायनानै बेखौ गोजोननो हाया बेखौ जों खोलोमनि जोहैनो जोङो फोरमायनानै गोजोननायखौ लानो हागोन जेब्ला खोलोमखौ नों गावनि होननानै बासिनानै लागोन अब्ला गोजोननाया बेयाव साबसिन मोनो दुलाराय आइजो लिरगिरिजों लोगोसे दुलाराय बर'फोरनि लाइमोन लिरगिरि बा इयुन जोलै लिरगिरि बिथांमोननिसिम नोंथाङा मा बुंनो सानो बा मा बिहोमा होनो सानो इयुन जोलैनो आं बेखौनो बुंगोन जे नाजा गावखौ फोथाय माव आरो गावखौ फोथायनानै मावलां जेबो मोननो दालुबै मावलांनो नाजा आं मा मावदों बेनि सायाव नोजोर हो आरो बे थांखिजोंनो मावलांनो थायोब्ला जों सानसे साक्सेस जागोन थुनलाइगिरिफोरा बुङो गांसे बिजाब दिहुननायाव गोबां रां खरसा जायो आरो बैखिनि रांखौ मोननायाव गोबां खस्थ' जायो खायफायानो बिजाब बहरनो हाया दिहुननो हाया गावनि सोरजिफोरखौ बिजाब महरै सेबखांनो हाया बे बुब्लियाव नोंथाङा रायजोफोरनिसिम मा फोरमायनो सानो बेथ' नंगौ जोंनि बर' माहारिनि गेजेराव जे फरायनाय हुदाया जोबोद खम थेवब्लाबो जोङो मोननो थाखाय नङा बा बिजाबखौ सेबखांनानै दिहुननायनि उनाव रांखौ मोननो थाखाय नङा रांखौ खामायनो थाखाय नङा जों गाव लिरनानै जों रायजोनो मा होनो हाखो बे बिथिङाव नोजोर होयोब्ला आङो गोजोननाय मोनगोन आरो आं बेखौनो बुंनो लुबैयो जे मोननो थाखाय नङा जों होनो थाखाय नाजानांगोन आरो जों जेब्ला लुबैनाय थायो बा मोनफिननो लुबैनाय थायोब्ला जों दावगानायाव एसे हेंथा जायो नोंथाङा दासिम गांबेसे बिजाब दिहुनखो आरो बैफोर बिजाबफोरा मा आं दासिम गांनै लेखा दिहुनबाय गांनै लेखानि मादाव आं बुब्लिनि गुथालखौ आं गावनो दिहुनदोंमोन 2011 मायथाइयाव आरो नैथिया सानस्रिनि मदिरा बेयो बर' थुनलाइ आफाद पाब्लिकेसन बर्डआ दिहुननानै होदोंमोन गांनैबो खन्थाइ बिजाब माब्लाबानो बेखेवनो सानदोंमोन बबेखानि समा खाबु होयोलाय जोङो एसे उनफिननानै दिनैनि सानाव बेखेवफैनो हानाय जाबाय आरो बे बेखेवनाय बुब्लियाव आं हास्थायनाय बादियैनो जाय गेदेमा बिथाङा आंनि बिजाबखौ बेखेवनानै होबाय
2022 मायथाइनि गथ' थुनलाइ आयदायाव साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय बिथां देवबार रामसियारि सार बिथाङा आं हांख्रायनाय बायदि नुजाथिफैदों आरो नुजाथिफैनानै बिजाबखौ बेखेवलांबाय। थारैनो बे मोनसे आंनि थाखाय बावगारजायै मोनसे सम आरो बे समा अरायबो आंनि गोदै बिसम्बिनि मोनसे बाहागो जानानै थागोन। आरो बे बुब्लियाव फुंखा थुनलाइयारि गौथुमा गावसोरनि 56थि जख'न्थाइजों लोब्बा लाखिनानै बे बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनो खाबु होनायनि थाखाय आं फुंखा थुनलाइयारि गौथुमनिसिमबो गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावनाय थागोन आरो बे बुब्लियाव आङो दा समाव थारैनो गोजोननाय मोनदों। नोंथांनि जि खन्थाइ बिजाब बेवहाय मा ओंथि फोरमायनो सानदों? खन्थाइ बिजाबनि मुङा सरासनस्रायै रिजार्भेसन आरो एक्सुवेलि बे खन्थाइखौ आङो थोंजोङै गोबां रोखोमनि खन्थाइफोरखौ जथायनानै सेबखांनाय जादों। अब्लाबो मेक्सिमाम खन्थाइफोराव नेसनेलिज्म सानस्रिनि खन्थाइफोरखौनो बांसिन नुनो मोनगोन। मानोना आङो नेसनेलिज्म सानस्रिनि आयदाखौ लानानै सुजुनाय खन्थाइफोरखौसो जथायनानै बिजाबखौ महर होनो नाजादोंमोन। नाथाय गोबांथार खन्थाइ नांबावगौ जानायलाय आङो खायसे गुबुन सानस्रिनि खन्थाइफोरखौ बे खन्थाइ बिजाबाव थिसननाय जादों आरो दायोहाय नेसनेलिज्म सानस्रिनि खन्थाइ बिजाब होननानैबो बुंजानाय नंला बियो, मानोना बेवहाय गुबुन रोखोमनि खन्थाइबो थाबाय। इउनिभार्सेलिज्म थाखोनि माखासे खन्थाइफोर मोनगोन, इक' पएट्रि माखासे खन्थाइफोर जों मोननो हागोन आरो बेफोरबायदिनो दा जथाय मोनसे सानस्रिनि खन्थाइ बिजाब होननानै आङो बुंनो लुबैबाय खन्थाइखौ। दा बे बुब्लियाव बे खन्थाइखौ आङो फरायगिरि बिथांमोननि आखायाव होनो थाखाय दावगाबाय। नोंथाङाबो सासे लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि, बे समाव बर'फोरनि इयुन जोलै लिरगिरिफोरनिसिम माबायदि बिहोमा होनो सानो? आं गाव बांसिन लिरनायाव गोसो होनो आंहा नोजोर दङ। बबेखानि आंखौ नुनानै बा सोरबा एवार्डखौ नुनानै सोरबा थुलुंगा मोनोब्ला बे गुबुन बाथ्रा। नाथाय आङो लिरनायनि बेलायाव आं दाबोनो सोरखौबा बिदिसो जानांगौ होननानै बुंनो जोबोर आख' फाख'आव गोग्लैयो। मानोना सोलोंनांगौ गोबां दङ। दिनै जोङो बर' थुनलाइ सोरजिनानैसो लाइमोन साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हादों। मुलुगाव थुनलाइया बेसेबांबा गोजौआव जौलांबाय जों बयबो मिथिगौ। बे बिथिङाव जोङो जोंनि नसुंसे बेंगलि थुनलाइखौ नायोब्ला बेसेबा गोजौआव जौगालांबाय। बे बिथिङाव जोङो बर'फोरा थारैनो उन जानानै दं होननानै जोङो बुंनांगोन। बे नाथाय लाजिथाव बाथ्रा नङा। जोङो गावखौ उन जानानै दं होनना मिथिनायनि उनावहाय जेब्ला नाजाथाबो अब्लाथाय बे नाजाथाबनायनि गेजेरजों जोङो जौगालांनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दङ आरो जोंनि इयुन जोलैयाबो बेखौनो मावगोन होननानै आंहा फोथायनाय दङ। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।